बबेयावनो थायो आबौ नोङो खौथेब थेबनो रुमाबो मोनसेल' होंखो थोंखो आया हां लाख'नो हायानो जायोलै आबै थानो मोनबानो जायो जाया र' थानो मोनबानो जाया इसिङालाय अबाव इसिङा अबाव आबौ ना ओंखाम संना जाया नोङो जायो हे भगबान फिसालाखौ एसे बुजाया मानो बेयावनो थाबाय थानोसै नामा बियो बेबायदिनो न' बां थानानै न' बां गैजारोङि फिसाफोर बायसा बेबायदि थोंखो थोंखो मालानि न'आनो गंनै दङ बैयाव थानोसैना बेयाव थानो बेयावसो खौथेब थेबनो आयु आबौ रनि सना आबौ थौ न'आव थांसै थौ बेयाव मानो थाबाय थानांगौ नोंहा न'आनो दंखासोयो न' गोदानबो बानायदों थौ जोंहानाव थौदो बेयावलाय मानो थानांगौ आबौ नोङो थानाय नायदोंलै आं आबै माबोरै मोनो होननानै थानाय नायनाय जेबो थानाय नायनाय नङा आबौ न' गैयाबासो बेबायदि रुम भारा लाना थायो गैयाबासो बे गुबुन खोथा आबौ न'आनो दंखायो नोंहालाय न'नि मानसिखौनो दुखु मोना गाज्रि मोना बिदि थायो थै मा गाज्रि मोनो नों मायबा बुङा मानो रादाय गथ'खौ बेबायदि मालायनि न'आव थाबाय थानायखौ मोजां नुबाय आरो नोङो आं आरो मा बुंनो बियो खोथाफोरखौनो बुजिनो नागिराबा दा मानसिखौ लांनो फैदों थांब्लासो बियो आं थांथ'वालै आबै दा बर्थमान आङो निजेनि आथिं सायाव मा होनो बेखौ नोंसोरसो डाइलग मारिबाय थायोना बेबायदि गावबा गावनि आथिङाव गसंनांगौ नामा बेखौनो खालायगासिनो आङो ए आबौ सना गावबा गावनि आथिङाव गसंनाय माने बेबायदि नामा न' गारना फैलायनाय न'आनो दंखायो बेयावनो गसंबानो जाबाय आरो नोंबो जानला मानला बुंसैलै आबै नोंखौ रावबो गाज्रि मोना न'आव थौ थांगोन दे थांगोन आं सुटि मोनबा थांगोन नों दायाबो गैला साख्रियाव थांबाय नोंबो जुदि बेबायदि थायो मा जागोन जोंहालाय न'खरखौ सोर नायनांगौ नोंलाय न'खर नायग्राया आंहालाय मा दिनै थैहां गाबोन थैहां बुरि मानसि आंखौलाय मा मोननो नोंसोरसो दा न'नि दायथ' न'नि माबा लाग्राफोरा न'फोरखौ फाहामनांगौ थानांगौ मानांगौ रंजा बाजा हाबा साबा खालायनांगौ हिनजाव सिनजाव लाबोदो बेफोरसो नोंहालाय मा बेयावलाय हारसिं हाला थालाबायदों बेलाय गोदाव सोरावनो याहु फैसाखौ मोनबाय दानाबा सपिं खालायनो हासिगोन 1000 थाखानोसै आंहा बेनिफ्राय वा 500 फैसानि गड्डी गोजा माथो आंनिबा बियो साख्रिफोरसो मावो खोमा माबार थांसै आरो जों आबै बुरिया बेसेबा रायज्लायगोन माने एसेबां गोबाव खालायखाया होनना बखिगोन आबैया माबार थांसै आंनिबा बियो साख्रि मावखायो आरो जुदि साख्रि मावाबो बिफाया मालार जाखागोन नङाब्ला एसेबां 500नि गड्डी बेसेबा जाखागोन बे फैसाया अबेथिं थांनो नागिरदों बियो फिसा खालायनो र' दिमागाव मोनसे आइडिया फैदों बेबायदिनो खालायगोन आं आबौ रनि फैलाय आबौ खाथियाव जिरायफैनाय फैलाय मा आबौ आं माबा दे आबौ दे नोंदों हिनजाव नायनोसै आं आबौ दे मा हिनजाव आबौ हिनजाव नायनोसै आङो हाबा खालायना होनोसै नोंनो बेफोरखौ सानथ'वाखै आं आबै दानो मालाथो सानगोन आबौ दे नोंदायाथ' हनै साख्रियाव खारलांबाय दा माला फैयो माब्ला फैयो मा खालायो हाबायानो जालाबो जाला माबा खालायहैदों बेबो हाग्रा गेजेराव न'आवनो फैनोबो रोंला आबौ नोंखौनो हाबा खालायना होनोसै दे आबौ हिनजाव लाब्लासो नोंबो न'आव थानाय गोसो जागोन न'आव थानो गोसो जागोन नङाबा बेबायदिनो उरां फारां बैयाव थांहां बैयाव फैहां बेबायदिनो जाबाय थागोन आबौ आं हिनजाव नायनोसै दे आबौ दे थोहै आबै हाबा खालायथ'वालै आं आबै दानो एसे सम दंबावो र' आदाया खालायग्रोथों दिनै आया नोंदाखौलाय मानो नांगौ बे आर्मि मानसि माला सम मोनो मा मोना बेखौनो नायबाय थानोसै नामा नोंहा खालायदो आबौ माबा दे आबौ एखे आंना मेगन नोजोराव मोजां सिख्ला दंखायो नों फसायखागोन आबौ आं सोंगोन दे आबौ दे हाबा खालायदो नोङो मा सानखुमाना दंलै नोंलाय बेथोनोबो साफा गियानि सिख्ला दङ आंनि मेगन नोजोराव फरायनो गोरों खामानिबो मावनाय एखे मोजां आबौ नों नुब्ला फसायखागोन एक्ट्रिस बायदि दे आबौ नों खालायगोनल' होनना बुंथारदो आं नै गाबबोनो जरा लागायगोन आं गाबबोनो सोंहैगोन आं आबौ नोंसोर सानैनि हाबाफोरखौ मोनजाबासो आंहा सान्थि थैलांनो हासिगोन बायदि मोनबाय आं दानो थैनो जायाखै दे नोङो सिख्लानि दङ नङाहाय आबौ थैगोन थाबनो बेमार आजार दंसोयो आंहा दा नोंसोरनि हाबाफोरखौ
खाफा खाफा बयनिबो हाबाफोरखौ नायलांनो हाबासो आंहा सान्थि मोनगौमोन। दे आबौ खोन्थादो, खालायगोन ना हाबाखौ? गाबोननो सोंहैगोन आं। थैद बेबायदि हाखु दाखु जायाना आबै। आं दासो खामानि मावहांदों, फैसा गरसे गैया। हिनजावखौलाय माबोरै फिसिनांगौ जाखो आबै? बेफोरलाय मा, गावबा गावनो जालांगोन खामानियालाय मा। नों खालि अके होननाल' बुं आबौ, अके। जागोन दे आबै जागोन, लासैनो जागोन। बे बोसोराव नांथ'आ आबै दे, बे बोसोराव नांथ'ला। फैगोन बोसोरफोराव माबा मोनसे सानगोन दे। आय' फैगोन बोसोरसिमबा आंबा थांना थायोना थाया गेरेन्टि गैया। थैद एफा सिख्लायनो दङ, दानो थैयो नामा सोरबा? नोंबो बेबायदिसो बुंबाय होनबा आबौ। आंलाय माथो हाबाखौनो खालायना होनोसै सानदोंमोन। Excuse me, खोनासंलाय। मा एसेबां हेन्डसाम किउट सेंग्रा बेलाय। Excuse me, नोंखौ होनदों आं। Yes, मामोनबा? मिस, बे फैसाया नोंनि जानो हागौ दे। गोलैनाय बायदि नुदों आङो। नंगौ नामा? आंनि आखाइनिफ्रायनो गबाय खोमा होनबा? औ जानो हागौ नोंनिनो। आं गोलैनाय बायदि नुदों। सासे समायना सिख्ला, बिनि सायाव आरो आखाइयाव एसेबां बुरजा फैसा, बे खिन्थु मोजां खोथा नङा दे। गाज्रि मानसिफोरनि, सिखाव मानसिफोरनि नोजोराव गोग्लैयो। माने मा खालायनो, आं माने फार्स्टखौनो लाबानो बावगारदों, बेबायदिनो बुखोबाय। लादो फैसाया, नोंनिनो दे बियो, नोंनिफ्रायनो गदों। So sweet. Thank you so much. सिख्ला मानसिया बेबायदि बुरजा मानि आखाइयाव फैसा लाबथिंना दा बेरायसै दे। बे जायगाया एसेबांबो सेफटि नङा। एक्चुवेलि आं नोंखौ बे जायगायाव गोदानै नुदों दिनैसो। गोदान थाफैदों नामा अबावबा? नुफेराखैमोन आं नोंखौ। आं बेनि नङा, एक्चुवेलि आं एसे गोजाननियानो। आं माने आंनि ब्रादारनियाव फैदों। नों बे जायगानि नामा? बेबायदिनो बुंजायो। गाज्रि मोनाबा मुंखौ खिन्थादो, मा मुंमोन नोंना? इसेबां हेन्डसाम सेंग्राया आंनि मुं सोंदों। गड, एसेबां समायना सेंग्रा, हेन्डसाम किउट खा, कोरियान सेंग्रा बायदि। बेबायदि सेंग्रा आङो जायगा जोंफोरनि एरियायाव नुफेराखै। वाव, एसेबां हेन्डसाम। आंथ' बिनि नाम्बारखौ बिनो हानाय नङा। आं आंनि फेसबुकनि आइडि, माने आंनि फेसबुकनि मुंखौनो खोन्थाना होनसै, एफबिनिखौ। माथि बे आंखौ फल' खालामनोबो हानाय, फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनोबो हानाय। बेखौनो खिन्थानोसै। मा जाखो, गाज्रि मोनबाय नामा? मुंखौ खिन्थानो बादों? नङा आंनि मुङा माने आंथ' ओरैनोथ' माने बेनोसै आरोना। फेसबुकआव माने एफबिआव आंनिया मुङा सिखिरि बर' आरोना। सिखिरि बर' होननानै सार्च खालामबानो मोनगोन आंखौ एफबिआव। सिखिरि गावनि एफबिनि मुंखौनो खिन्थादों। थारमाने सिज मा होनो बेखौ, इन्टारेस्टेड। सिखिरि नामा? वाव, बिउटिफुल नेम। मोजांथार मुङा, सिखिरि। नोंना मा मुं? आंना दाखो, माने दानसोरां। दानसोरां, वाव। बे सिख्लाया इजियावनो फथिगोन बायदि मोनदों आं। साख्रिफोर मावो नामा सोंनो नामा दोनैनो? बिदिब्ला बांद्राय जागोन। गावनि एफबिनि मुंखौथ' खिन्थाखाबाय बियो, सिखिरि बर'। लेट्स सि, उनाव नायनोसै। बांद्राय बावोब्ला सिख्लाफ्रा पात्ता होआ। नाइस टु मिट इउ। दे होमबालाय ना सिखिरि, थाथ'दो होमबालाय। थांबायसो, नाम्बारखौबो बियासै आंनिखौ। आं सानदोंमोन एसेबां हेन्डसाम सेंग्राया आंनि नाम्बारखौ बिबोला दानो होगोन होननानै। बांद्राय हेन्डसाम किउट सेंग्राफोरा बेबायदिनो फाव होनो नागिरा, नाम्बारबो बिया। दानो जुदि सोरबा खान्था मोखां, दाबोर मोखां बायदि हमब्लाला साइस गैयै मानसिफोरखौ बेबायदि फाव होब्लाथाय दानो नाम्बारखौ बिना लांसिगौ। नाथाय
हेन्डसाम सेंग्राफोरा माब्लाबाबो नाम्बार बिया बे फैसायानोथ' माबोरैखौ ने आंलाय माथो राबारदों खाखादोंमोन आंलाय मा आंनि नंबाबो नङाबाबो 500 फैसा मोनबाय वाव थाबायनायाबो मा एसे साइजनिखा इसिबां गोजौ गुफुर हेन्डसाम